मावलिया दिनै समाय लादों सारमोननि गेजेरावनो समाय लादों आंखौ जुदि बेबायदि मावबोयोबा आंखौ मा डिसिसन लाथोंसै आरो जिखिनि रायजोनिफ्राय आं फैसा लादोंमोन बेखिनिखौ आं बे साननैनि गेजेरावनो आं घुरायना होफिनगोन आं डेट लाबाय बा सारमोननि सिगां आङो रायज्लायबाय आङो 15 दिननि गेजेराव आङो जाय मानसिनिफ्राय गोरिब गुन्द्रा बे मानसिनिफ्राय आङो जोंनि हारिनिफ्रायनो फैसा लानाय माखासे फैसाखौ आं घुरायना होगोन घुरायना हरफिनजोबदो नोङो दाना फैसाया सोर सोरनिफ्राय बेसेबां जादोंमोन संसाराव दुनियायाव सबसे मुगैथाव खामानि मावना जाग्राया नोंखौसो नुबाय आङो नोंहा आखाइ गैयामोन नामा मावना जानो एथ'ग्राब आथिं आखाइ गोख्रों मानसिया बेबायदि बेमार आजारफोरनि फैसा डनेट बिनायखौहाय थगायबायनानै जानो लाजिया नामा नोंहा बिबो बर'नि सायावसो ओरैबायदि साला असायब मानसि आंनि भिडिअ'बो गोबां थगायदों नोङो हा मोनथाम मोनब्रै थगायदों आरो गुबुननिफ्राय हिसाब सारा थगायनानै जादों नोङो मोनसेखौथ' नोङो थगायनानै जाथायदों गोबां आं भिडिअ' बानायनायावहाय आं मानसिफोरखौहाय साबधान बानि होनायखायसो थगायनानै जानो हायाखै नोङो आं बुंथेनानै हरनायखायसो नङाब्लाथ' नोङो गोबां प्लान खालामदोंमोन थगायनानै जानो मानो बेबायदि खालामनानै जायो लाजिया नामा नोङो मावना जानो आखाइ गैया नामा एथ' गोख्रों मानसिया बेबायदि खालामो आं दाख्लैबो सुराष्ट्रनि भिडिअ बुंदों बारा गोबाव गैया नोङो होननानैहाय दा हमजाबाय मोसायाबो 100था मोसा जायोब्ला गावनो बुमरायो ससियेल मिडियानि जुग नों अबाव खानानै थानो आजिखालि साला मावनानै जानो आखाइ गैयि साला ओरैबायदि सोर बोरै बैयाव दाबसे खर'नि मेलेमखौ उदैयाव दोनफैनांदों ओरैबायदि उदैनिफ्राय मेलेमखौहाय खर'आव दोनहरफिनो थाइसेबो थाखा गैया हा हु फानब्रुनजोब्बाय ओरैबायदि गथ' सानै साथाम दङ स्कुल फरायनाय ओरैबायदि गाबग्लुं खुग्लुं रायजो राजानिफ्राय थाइसे थाइनै अनसुंथाइ बिबाय बेखौबोथ' नोङो थगायनानै जादों फैसा हैगासिनो दं मा दं होननानैहाय दा बिनि रेकर्डआबोथ' दङ आङो भिडिअ होदों ओमफ्राय बेजों लोगोसे साम्फा गफारानि सासे आदै केन्सार बेमारजों गोग्लैसोनानै दं ओरैबायदि हालाय हाफाय गाबगु खुगु रायजो राजानिफ्राय थाइसे थाइनै अनसुंथाइ बिदों बेखौबोथ' नों थगायनायनि प्लान खालामबायमोन आं बुंबोनायखायसो बेजों लोगोसे ओमफ्राय बरमानि अन्थाव बाथाव गोलै बिबो सिबाय ओरैबायदि गोदोनाव गाराय जानानै सैसोनांनानै दं बेखौबोथ' नों थगायनायनि प्लान खालामदों माबायदि मानसि नोंलाय माबायदि मानसि नोङो ओरैबायदि आथिं आखाइ दङ लाजिनाय मोनदों ना मोनाखै नोंलाय आं खाथियाव मोननांगौला खिन्थु आखाइया थांफ्रांबायमोन दे मानिनाय नंलामोन थांगौमोनबो आं गुवाहाटि मावनानै जानो आखाइ गैयि हाला गोबां बेबायदिनो सोरबा न'खर गारनांखानाय मानाय जाय न'खर गारनांखाजायो बिसोरो मिथिगौ दुखुआ हालाय हाफाय गथ' गथाय गारनानै खारो न'खरनि मानसिया सिन्था भाबना जों नागिरो बेखौबोथ' नोङो गोबां हमनो मोनबाय माबाय होननानै सोरनिबा एक्सिडेन्टनि मानि नाम लानानैहाय नोङो फैसा जाबाय माबायदि मानसिलै हरफिनजोबदो दाने बयथ' गनाय नोंलाय हरफिनना लालाय बुंखायो जिबनावबो नों बेबायदि खामानि दामाव नोङो चान्स मोनदों सोलायनायनि जुदि नोङो सोलायनो रोङाब्ला नेक्स्ट टाइम नोङो बेबायदि खामानियाव जुदि मोनोब्ला सिन्था खालामा लाखादो नोङो भाई मिथिबाय आजिखालि ससियेल मिडियानि जुग साननो हागौ नोङो आं थाखोमानानै गोबां बेफोरबायदि गाज्रि आखुथाय खामानिफोरखौ मावनानै जागोन बिदिखौ नोङो जिबनावबो दासान नोङो मावनानै जा इसोरा नोङो आथिं आखाइ होदों खिन्थु बेबायदि पापनि फिथाइ खामानिखौ नोङो दामाव पापनि फिथाइया रायोब्ला थैनाय होनदों मिथिबाय नों मा खामानियाव आवगायदों बायदि मोनदों नोंलाय बयहाबो मानसिना मोनफा मोनफा धोरोम दं धोरोमावहाय गोथार बिजामाव थोनदोंना मा सिखाव खावनानै जानो सोरखौबा थगायनानै जानो हो मोजां खामानि मावनानै जाब्रा हायोब्ला बे बेमार आजारफोरखौ नोङो सहाय हो मिथिबाय नोङो थाखा फैसाजों सहाय खालामनो हायाखै मिथिबाय अब्लाबो नोङो गोबां माखासे सहाय अनसुंथाइ बिनाय मानाय भिडिअफोर खालामो बेफोरखौ नोङो शेयार खालामनानै हो नोंनि शेयार खालामनायजोंनो नोंनि माखासे गोबां फलोवार्सफ्रा थाइसे थाइनै अनसुंथाइ हग्राबो थागोन मानो बेबायदि मुगैथाव लाजिथाव आखुथायफोरखौहाय मावो नोंसोरलाय बर'जों बर'लाय नोंसोरलाय होनलायलांबाय आङो नोंलाय बेबायदि खामानिखौ मावनानै
जानो नाङालै संसारावहाय मिथिबाय आं सिगांबो गोबां भिडिअ होदों नोंनि रेकर्डिंखौबो होदों आङो नोंनि नाम्बार थाम्बार स्क्रिनाव होनानै आं भिडिअ होदों मिथिबाय लाजिनाय गैयि बर'जों आरो बिबो बर'नि सायाव बर'खौनो थगायना जानाय नेक्स्ट टाइम बेफोरबायदि खामानियाव जुदि ओंखारनानै हमजायोबावोब्ला सानना लाखादो आथिं आखाइ नोङो मोनसेबो थानाय नङा गुरुबजोबगोन नोङो मिथिबाय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय ओरैबायदि जोंखाङो आरोना कमेन्ट खालाम दे लोगोफोर कमेन्ट खालामनो हागोन ओमफ्राय बेजों लोगोसे आङो मोननैसो आपडेट भिडिअ हरनो नागिरदों आंनावहाय गोबां सोंबाय आरोना लामायाव मायाव आङो दाख्लै मोननै न'खर गावस्रानायनि सायावहाय भिडिअ होदोंमोन मोनसेया नैबे स्क्रिनाव होदों आङो तामिलखौल' आं होनोसै ओमफ्राय गोबाङानो सोङो आरोना दा माब्रै जाखो महाय दं मा दं लामाफ्राव लोगो मोनोब्ला सोङो मानो होनोब्ला आं भिडिअ होदों नालाय ओमफ्राय नै नायनानै लाग्रोबाव नैबे मोनसे ओमफ्राय दा बिसोरो सानैबो फैफिनबाय न'खराव ओरैबायदि मोजां संसार जाफैफिनबाय मानसि हिसाबै बुहुलाव थांफ्लांबाय दा बेखौहाय समाजाबो मोजां सायनानैहाय मिलायनानै होफिनबाय ओमफ्राय आं फैबाय थानाय समावहाय बेखौसो बुंगोन दानि आजिखालि ससियेल मिडियानि जुग जेरावबो खारनानै थानो हाया दा ओंखायनो बेफोरबायदि गोदान गोदान प्लानिंखौहाय जिबनावबो लानो नाङा आरोना मानो होनना बुङोब्ला जोनोमाबो खेबसेल' जुलियाबो खेबसेल' थैनायाबो खेबसेल' बेबायदिनो गोदान गोदान प्लानिं लानो नाङा मानो होनना बुङोब्ला जोङो न'खर खांबायब्ला गथ' गथाय खांनानै जोङो गथ'फोरखौ माबायदि फोरोंलांनांगौ मानांगौ न'खरखौ माबायदि दाफुंलांनांगौ बिनिसो जोङो सिन्था भाबना खालामनांगौ दा बिसोर सानैबो फैफिननानै दा मोजां बेबायदिनो संसार जाफिनबाय आरोना आं बेखौनो रायजो राजानिसिम मिथिहरनाय थाबाय नङाब्ला अबावबाफोर लामा हान्थिनाय मानायफ्रावहाय बिसोरो दे खारनानै दोनदों होननानै आङो ससियेल मिडियायाव होनाय हिसाबैहाय सोरबा बायदिया हमफ्लांनो हागौ दा हमनो नांला मानसिफ्रा न'आव फैफिनबाय मोजाङैनो संसार जाफैफिनबाय आरो दा लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोमोन जायफ्रा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों चेनेलफ्राव गोदानब्ला अनोब्ला सापर्ट खालामनानै होदो बाय बाय